देरहागोन होननानै सानो? देरहानायाथ' आं खाथां सानो। मानो होनना बुङोबा थांनाय 6 दानाव आं जेरैबायदि गिदिंनानै रायजोनि हेफाजाबखौ आं मिथिनो मोन्दों, रायजोफ्रा जे आंखौ सापर्ट खालामो बेखौ आं मिथिनो मोन्दों। आरो आं निश्चित जादोंमोन जे आंनो देरहाथारगोन बिजाथिखौ मोनोब्ला। दा बिनिखायनो नैबे उदां बिजाथि जाब्लाबो देरहाथारगोनखौ आं आसा खालामो। आं थांनाय 6 दानसोनिफ्राय परबतजरा बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय खना खनला गामिफोराव जायगाफ्राव गिदिंनानै सिगाङाव बिजाथि महरै गावखौ फसंनायनि आगोल गिदिंनानै मानसिफोरजों सिनायथिफोरखौ आं लाबोखादोंमोन। आरो दाब दाब जायगायाव मानसिफोरजों आङो इन्टारेक्सनबो खालामदों। बिथांमोननि माखासे सुबिदा उसुबिदा, माखासे समस्याफोरनि सोमोन्दैबो आं बिथांमोननिफ्राय माखासे आङो डाटा कालेक्टबो खालामनानै लादों। आरो बेयाव आं नुनो मोनदों गोबां मानसियानो बेफोर डाटा कालेक्ट खालामनायाव आरो आंनि खोथायाव बिथांमोना मोजां मोननानै आंखौ हेफाजाब होगोन होननानै बिथांमोना आंखौ थुलुंगा होबोदोंमोन, खोथा होबोदोंमोन। बे हिसाबैनो आंबो सानबाय जिहेथु गोबां मानसियानो आंखौ हेफाजाब होनो ओंखारदों, होमबा आंबो सासे बिजाथि महरै ओंखारनाया मोजां जागोन जायगाखौ उन्नति खालामनो थाखाय। बिनिखायनो आङो उनावहाय आङो जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि सिगाङाव आङो आंनि खोथाखौ फोरमायो जे सार आङो ओरैबायदि आङो परबतजरा समस्थियाव गिदिंगासिनो दङ, आङो मानसिफोरजों सिनायथि खालामनाय बिसोरनि माखासे समस्याफोरखौ मिथिना लानाय खामानिखौ मावगासिनो दङ आरो खालामबाय थागोन। सारा अन्नानै आंखौ सुबिदा होबा गेलेनो सुबिदा होबा मोजां जागौ। सारा बे समाव माने गोलावै बुङाखै, दे होननानै बाथ्रा बुंनायाव आं ओंखारबाय थानाय जादों। आरो आदसा ओंखारबाय थानाय नै दाख्लिसिमहालागै गोबां सापर्टारफ्रा आंखौ मोनगोन होननानै बिराद खुसि जानानै दङमोन। आरो आंबो आसा खालामदोंमोन जे 100% हयथ' आंनो मोनगोन। नाथाय मैयानि जेनोखि केन्डिडेट डिक्लेयार जाबाय बाहाय नुनो मोनबाय गुबुन सासेयासो मोनबाय, आं मोनाखिसै। दुखुआ जाया नङा, आंबो जादों दुखुआ, गोबां दुखु आं मोनदोङो। नाथाय आङो जोंनि हाइकमान्ड जोंनि बिटिसिनि चिफ सारनि सायाव आंहा जेबो गाज्रि साननांगौ बा दुखु सारनि थाखाय दुखु जादों बे नङा। आरो पार्टिखौबो आङो बे रोखोम दुखु जानानै माबा मोनसे डिसिसन लादों बेबो नङा। जोबोद मोजां मोनो आं बिपिएफआव हाबदों, जिहेथु बिपिएफखौ आं मोजां मोनो, बाहाय बिसोरखौ दुखु मोननानै आं ओंखारबोनायनि जेबो खोथा गैया। नाथाय जोंनि रायजो राजाफ्रा भटारफ्रा बे परबतजरा बिधान सभा सिङाव थानाय रायजो राजाफ्रा आंखौ बिथांमोनहा बेबादि केन्डिडेट मोनैखौ मिथिनानै मैया हरसे फन खालामनानै बिथांमोनहा आंखौ खावलायबाय, रिकुवेस्ट खालामबाय जे नोंथाङा उदां बिजाथि महरै ओंखारदो, जों बयबो हेफाजाब होगोन। नाथाय आङो बयखौबो खोथाखौ होआखै, सिन्था खालामगोन होनना बुंदों। दिनै सोरांनाय लोगो लोगो मानसिफ्रा आंनि न'आव फैबाय, बे एखे खोथाखौनो आं खावलायफैबाय, आंखौ खावलायफैबाय आरो बिसोरजों आं एसे सावरायबाय। नाथाय गोबां मानसियानो फैनो हायाखै आरो फैबावगोन, फैगासिनो दङ। ओंखायनो आं बिथांमोनखौ बुंदोङो जे दाहाय बेलासिहालागै आं माबा मोनसे डिसिसन लागोन, नोंथांमोनहा जुदि आंखौ बयबो सापर्ट होयोब्ला, हेफाजाब होयोब्ला नोंथांमोननि खोथाखौ आं लाखिगोन। आं सासे उदां बिजाथि महरै ओंखारनो थाखाय आङो साखाफारा जागोन। बे बाथ्राखौ आं दासिम फोरमायनानै दोनदों आरो।